आं गोबां टेस्टफोर होनायनि गेजेरजों आं आंनि जिखिनि इमप्रुभ खालामबावनांगौ बेखौ आं इमप्रुभ खालामदोंमोन आरो प्रब्लेम सल्भ खालामनाय मोनसे टपिकखौ बुजिनाय बेखौ बुजिनो नाजानाय बेफोरनो आंनि माइन्डखौ डेभेलप खालामदोंमोन आरो फैयै फैयै दिनै JEE एडभान्सखौ आं क्वालिफाइ खालामनो हादों स' थेंक इउ दा आङो काउन्सिलिंआथ' जोबथ'वाखै लास्ट राउन्ड बाखि दंबावो थेवबाबो आंना सिटआ IIT बम्बेआव कनफार्म जाबाय आरो आंनि डिपार्टमेन्टआ एनार्जि साइन्स एन्ड इन्जिनियारिं स' आङो 5 बोसोरनि कर्स मोनसे IIT बम्बेआव लानो थाखाय आं राजि जाबाय स' मेट्रिक आनजादखौ आङो बे UN एकाडेमि तामुलपुरनिफ्रायनो खालामदों स' आङो मेट्रिकआवबो आंना गाज्रि बेबायदि नङा आङो मोजां पारफरमेन्सखौनो खालामदोंमोन जे 94% मोननानै आं मेट्रिकखौ उथ्रिसारदोंमोन स' बेवहायबो गावनि नाजानायाथ' अभियासलि जे मोनसे बेबायदि एचिभ खालामनायाव जिखिनि खस्थ' खालामनांगौ बेखौथ' आं खालामदोंमोन आरो बेजों लोगोसे टिचारफोरा जोंखौ हेल्प खालामदों गोबां स' माबा मोनसे डाउटफोर दंबा बा माखौबा बुजिनो थालांबावदोंबा बिसोरो जोंखौ एप्रच खालामहैयोमोन गेजेर गेजेर स' बेवहायनो मेट्रिक आनजादनि थाखाय आरोबाव गोबां मटिभेसन मोनोमोन जे मोजां आरो खामानि मावबावनो स' बेनिफ्राय आं मेट्रिकखौ क्वालिफाइ खालामबाय नेक्स्ट क्लास 11-12खौ आङो पायनियार एकाडेमि बरमायाव खालामदोंमोन आरो बेवहायबो फिन गोसोआव मोनसे गोख्रों लुबैनायखौ लानानै जे आं माबा मोनसे सेन्स लाबोनांगोन गावनि जिउआव बेखौ मोनसे साननायखौ लानानै आरो नाजाबावदोंमोन एन्ड देन फाइनेलि जि 12नि जि बर्ड एग्जाम स' बेयावबो आङो 89% लानानै उथ्रिसारनो हादोंमन पायनियार एकाडेमि बर्मानिफ्राय स' बेवहायबो आं जोंनि सारमोननि थाखाय जोबोर थेंकफुल होनना बुंनांगोन स' बेखिनियानो नोंथाङा नोंथांनि दा आद्रा थानाय जेबो थांखि मा थांखि लादों मा जानाय स' थांखि हिसाबै दा आंनाव दा जिहेतु इन्जिनियारिं कलेजाव एडमिसन लाहैनोसै आरो बेखौनो जिहेतु जुजिबोनानै दिनै एचिभ खालामनो हादों स' समाजाव सासे मोजां इन्जिनियार जानानै ओंखारबोनो हायो बे आंनि माइन्डआव थाखाबाय एन्ड नेक्स्ट ओजों जिहेतु आं इन्डियानि टप इन्सटिटिउसनाव एडमिसन फरायसालिनिफ्रायनो थाखोसेनिफ्राय फरायनानै बे गोलाव समाव नोंथाङा माबायदि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बेसिम नैबे थाखोसिम स' खुलुमबाय गिबियावनो बे चेनेलनि थ्रुयै आंखौ बुंनो खाबु होनायनि थाखाय आं साबायखर बावहरबाय स' आं UN एकाडेमि तामुलपुरनिफ्रायनो थाखो 1निफ्राय थाखो 10सिम बेयाव फरायदोंमोन आरो फैयै फैयै दिनै देग्लाय 2021 मायथाइनि JEE एडभान्स जि इन्जिनियारिं एन्ट्रेन्स जाय एन्ट्रेन्सखौ पास खालामोबा नोङो हादोरनि टप कलेजाव एडमिसन मोननो हायो स' बेखौ आं क्वालिफाइ खालामदों आरो बेयाव आंनि फार्स्ट जि गावखौ इमप्रुभ खालामनाय बेयो बे फरायसालिनिफ्राय जादों होननानै आं बुंखानांगोन मानो होनबा आं फैयै जेब्ला थाखो 1निफ्राय फराय थाखो 9 मोनफैदोंमोन अब्ला सारमोना आंखौ आंनि बुजि बेखौ लानानै सावरायनानै बा आंखौ आरोबाव मोजां बुजिहोनो ट्राइ खालामोन अभियासलि स' देन आङो फैयै गावनि लुबैनायजों जे आङो मोजां कलेजाव एडमिसन लानांगोन जे थाखो 11-12नि उनाव बेखौ साननानै आङो बिदिनो गोबां बायदिसिना अनलाइन प्रग्रामफोर जइन जानानैबो फरायदोंमोन जेरैबायदि बे प्रग्रामाव आं JEE मेननि मार्कजों जइन जानो हायोमोन स' आंनि मेननि मार्कआ मोजांखाय आङो बेयावबो जइन जानो मोन्दोंमोन स' आंनि जार्निया बेबो मोनसे आरो नेक्स्ट आङो सुपार 30 इन्सटिटिउसनावबो थांदोंमोन JEE मेननि उनाव आरो बेवहायबो आं जोंनि कारिकुलामखौ
फल' खालामहैदोंमोन जे जोंहा ओजों क्लासनि आवाराबो गोबां जायोमोन आरो गावनि थाखाय सेल्फ स्टाडि खालामनायनि थाखाय गोबां सुबिदा दंमोन ओजों स' बेवहाय आङो गोबां जाखिनि टिचारफोरनि बुंनाय बेफोरखौ मानिनानै फरायदोंमोन आरो बेनिफ्राय जोङो कर'नानि टाइमाव न'आव फैफिननो गोनां जादोंमोन स' जे एडभान्सनि सिगाङाव मास मोनथामसो न'आव आरो स्पेन्ड जादोंमोन स' बेवहायबो आं गोबां टेस्टफोर होनायनि गेजेरजों आं आंनि जिखिनि इमप्रुभ खालामबावनांगौ बेखौ आं इमप्रुभ खालामदोंमोन आरो ओंखारबोनो हायो बे आंनि माइन्डआव थाखाबाय एन्ड नेक्स्ट ओजों जिहेथु आं इण्डियानि टप इन्सटिटिउसनाव एडमिसन लानो हादों आरो बेवहाय जे जों मोनथिखागौ जे गोबां एक्सप'जार जों मोनो बायदिसिना रोखोमनि खाबु गावखौ इमप्रुभ खालामनो थाखाय लाइफआव गावनि स्किलफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय बायदिसिना खाबु मोनो स' बेफोर खाबुखौ आं जेसेबां लानो हायो बेसेबां गावखौ इमप्रुभ खालामनो हायो बेयो आंनि फारसे जुजिनाया अबभियासलि थाखासिगोन स' या फाइनेलि जोबथारनायाव जे सासे जोंनिफ्राय मोजां सासे सुबुं जानानै ओंखारबोनानै समाजाव माबा मोनसे बेसेन गोनां आरोबाव बेसेन गोनां खामानिफोर मावहैनो हायो बेनो आंनि थांखि जागोन। नोंथाङा जितु गोदान जोलैनि फरायसाफोर मा खालामनो मिजिं या स' फैबाय थानाय फरायसाफोरा जायफोरा 11, 12आव फरायगासिनो दं बा 9, 10आव फरायगासिनो दं बिसोरनि थाखाय जे फार्स्ट थिंआ जाबाय जे नों बेफोरबायदि एचिभ खालामनांगौबा खामानि मावनांगौआ इम्परटेन्टखा बेनिफ्राय रावबो बारग'नो हाखाया स' खस्थ' खालामनायाथ' फार्स्ट थिं देन नोङो गाव क्लियार जानांगोन जे नों मानो मोनसे बुस्थुखौ होसोगासिनो जे नोंनि रिजोना मा बेयाव नोङो गावनि सायाव क्लियार जानांगोन आरो गावनि थाखायनो नोङो फरायनांगोन आरो गावनि थाखाय गावखौ लाइफनि थाखाय इमप्रुभ खालामनो थाखाय नाजानांगोन आरो बे इमप्रुभ खालामनाया फैगोन जेब्ला नोङो जेरैबायदि मोनसे थांखि लानानै जे नोङो बे थांखिया गुबुन गुबुन जानो हागौ सोरबा मोजां कलेजाव एडमिसन लानो आरो मोजां कलेजाव एडमिसन लानाया जोबोर इम्परटेन्ट मानो होनबा बेवहाय नोंहा गोबां एक्सप'जार मोनगोन आरो दा जुदि प्लेटफर्म मोनगोन नोङो गावनि टेलेन्टखौ श' खालामनो थाखाय बायदिसिना प्लेटफर्म मोनगोन स' बेफोरनि सायाव नोंसोरो मोनसे सांग्रांथिया थाखानांगोन अबभियासलि स' आरो बेनि थाखाय खामानि मावनाया इम्परटेन्ट जायफोरा बेफोरबायदि आरो एन्ट्रेन्सफोरनि थाखाय क्लियार खालामनो गोसो बेसोरनि थाखाय बेखौनो बुंनो जायो दे नोंसोरो जेबो सानालासिनो जे बाहेराव मा जागासिनो आं मानो जोबोर दासान्दि आं जोबोर ल' फिल खालामगासिनो बेफोरखौ जेबो बांद्राय माइन्डआव सानबाय थालासिनो नोंसोरो गाव गावनि खामानियाव बिजि लाखि गावखौ गावनि खामानियाव बिजि लाखि आरो नोंसोरनि खामानिया जाबाय फरायनाय अबभियासलि एग्जामफोरनि थाखाय दा एन्ट्रेन्स एग्जाम जाबाय जुदि थांखि लादोंबा बेनि थाखाय प्रिपेयार खालामनाय आरो या बेनि सायावबो लोगोसे बायदिसिना एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसफोरखौ लाखिलां मानो होनबा बेनि थाखायबो गावखौ इमप्रुभ खालामनो थाखाय बेफोरबायदि एक्टिभिटिसफोराबो इम्परटेन्ट स' या आरो एन्ट्रेन्स क्लियार खालामनो थाखायथ' नोंथांमोना बायदिसिना जेनेबा दा इन्जिनियारिं एन्ट्रेन्स बेनि थाखाय बायदिसिना प्रब्लेम फिजिक्स केमेस्ट्रि मेथ्सनि प्रब्लेम सल्भ खालामनाय बेयो इम्परटेन्ट प्रब्लेम सल्भ खालामनायाव ध्यान होनांगोन आरो बायदिसिना टेस्ट एग्जाम जानोसै समाव टेस्टफोर होनानै गावखौ इमप्रुभ खालामनांगोन स' बेसेबां हायो गावखौ इमप्रुभ खालाम आरो गावनि बेस्ट रिजाल्टआ जि जागोन बेखौ मा जागोन मा जाया बेखौ बारा सानबाय थाना नों गावनि बेस्ट आरो गावनि बेस्ट होबाथाय आरो बाखिनि जाखिनि आद्रा दं बेखौ गसाइनि सायाव लाखिदो आरो गावनि बेस्ट खालामनो सेस्था खालाम स' थेंक इउ